मोनसे बार्ता खोनासंनांदों बिसोरबो मा बेयाव बार्ता हादोरनि गासै मानिफ्रा मा सुबुं मानिया थांनानैहाय गाव गावनि दिनैहाय नोगोरावहाय नाम लिरजाहैनांगौ मा लिरजाहैनांगौ मा लिरजाहैनांगौ नाम लिरजाहैनांगौ आजिखालिबो बे नाम लिरजानाया दङ दा जुदि एनआरसिनि उमुब्ला ओजों खारग्लुं खारग्रा सोर जाथि खुरमा दं बुथुम बुदाम लाबोनानैबो नोंबो खारनांगोन बेबायदि रोखोम दाबो दङ दंना गैया भटाराव नाम उथियाखै होनना बुंबा भटार लिस्ट कारेक्सन खालामनांगौ होनोब्ला उमुक थुमुक नै दाख्लै ओरैबायदि जाबाय सोरनाबा नामा भुल उमुक थुमुक हेन थेन खारला खारलि मानो इसिबां खारनांगौ जाखो मोनसे बाथ्राखौ मिथिनानै लाखा खारनांगौ आरो फैगासिनो दङ नोंनि नामखौ लिरनो थाखाय दानिया बुंगोन आधार कार्ड बानायनो फैदो होनलायगोन बुंगोन ना बुङा एसे खोनाबायना आधार कार्ड खोनाबाय दा नै आधार कार्डबो बानायनांगौनि दाना खारनांसिगोन सरकारानो अर्डार होबावनोसै मोदियाथ' बुंखाजोबबाय सारा भारताव सुबुंफ्रा आधार कार्ड नाम्बार थानांसिगौ साबधान जा बिनि बिषय गोबां बिषय दिनैहाय जा बाइबेलजों रिलेटेड माखासे सोमोन्दोफोर दङ आमेन दानिया मोनसे बिषयखौसो आङो बुंनो सानदों जाहैबाय आधार कार्ड बानायनो मानसिफ्रा खारदों एनआरसियाव नाम लिरनो थाखाय मानसिया खारदों भटार लिस्टआव नाम उठायनो थाखाय मानसिया खारदों आरो बिसिबां खारबावनो खारै खारनानै मेंगोन जेलासिमनाखि जिसुनावहाय उद्धार कार्डनि नाम लिरनाय नङा नोङो हालेलुया मानि नाम उद्धार कार्ड ना मा होनदों उद्धार कर्ता जिसुखौ मा होनदों बासायजानायनि नाम रेजिस्टार जायाब्ला जिसुनियाव खारै मेंगोन किन्तु बिसोरसो खारनानै मेंगागोन नोंनाव भटार कार्ड जा नोंनाव मा होनो एनआरसिनि कार्ड जा नोंनावहाय मा होनो आधार कार्ड जा जेसेबांखि कार्ड थाया मानो जेलासिम जिसुनियाव नाम लिरजानाय नङा कार्ड थानाय नङा खारनानै मेंगोन अब्लाबो नोङो गनाय नङा हालेलुया हालेलुया आं ओरै खालायबाथाय आन्दाज मोनखादों आखाइ खमनांसिगौ आखाइ खमनो आं नोंथांमोननि थाखाय मोजां खबर लाना फैदों जेरै स्वर्गदूतआ बे मेन्डेल लावखारफोरनो मोजां खबर लानानै फैदों बे खबरखौ आङो नोंथांमोननो होफैदों आरो खमसे खम बे खबरखौ मोनना Sekolah mau tabik ni. Sekolah no sorry, masa pilau. Haleluya. Khazia ranlangthों खाजिनि बिदिया रानलांथों इसोरनि बायख'नि रसआ बेखौ जुदि मोनजायाब्ला खाजिखौ जानानैलाय माला मोनगोन प्लेटसेनि जायगायाव प्लेटनै मोनजाबाबो लाब गैया उदैसो गाज्रि जागोन बे जि खाजि जागोन जोङो बे खाजिखौ जुदि नोङो मोजाङै जुदि जायोबा नोंनि जिबना ओरैबायदि इसोरजोंहाय सोमोन्दो जागोन नोङो होनदों जाहैबाय बाइबेलावहाय ओरैबायदि दैमुनि दै फैनाय बायदि बोहैबाय थागोन आनन्द सान्थिया नों अनन्त जिबननि बिगोमा जागोन आमेन हालेलुया इसोरा आशीर्बाद होदों बे समा जाहैबाय ईश्वरनिफ्राय हुकुम फैदों गासैबो मानसि मानिया गाव गावनि नामफोरखौ लिरना लानांगौ गावनि नोगोराव थांनानै जोसेफ आरो मरियमाबो दाउदनि नोगोराव बेथलेहेमाव थांनानैहाय नाम लिरजानांगौनि मोनसे बेबायदि कम्पालसारि आयेन फैनायखाय अबस्था गाज्रिबाबो बिसोरबो थांदों जाबाय लासै बयबो बुं लासै आरो लासै माने लासै थांनायनि खारनानो जाहैबाय बिसोरहा गिदिर बजा दङ आमेन गिदिर बिबान दङ बिसोरहा आरो बेनिखायनो बे बजाखौ लानानै लासै थांनायाव बिसोर सौहैगौ मानि हर थौदों दे बुं हर थौदों सौहैगौ मानि हर थौदों
खाथिनिखौ बुं सहैगौ माने हर थौदों हालेलुया नंगौना नङा बाइबेलनि बोसोनखौसो होनदों हर थौदों आरो जेला हर थौब्ला गासैबो नोगोरनि मानसिफ्रा दरजा फांथेजोब्बाय उन्दुजोब्बाय आरो रावबो सिखाराखै आरो बै समाव जसेफआ फोजाबायदों बेवहाय थानो थाखाय जायगा दं नामा बेयाव थानो थाखाय जायगा मोनगोन नामा बेयाव नागिरहैदों बेयाव थानो थाखाय जायगा मोनगोन नामा आरो रावबो दरजा खुलियाखै जिसुआ बसुमतारी गौहाटीनि दतमायावहाय पास्टर मावो नामानो आंबो बारा मोजां मिथिया आरो बिसोरो नागिरबायदों जायगा बहा जों जायगा मोनगोन जसेफ आरो मरियम आमेन आमेन प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड बे समावहाय बिसोरो उपाय गैयैनि सासे मानसिया नखरनिफ्राय सिखारनानै बुंबाय जेरावबो जायगा गैला बुं जेरावबो जायगा गैला जेरावबो जायगा गैला थानोबा बै गलियाव थाहैथां बुं थानोबा बै गलियाव थाहैथां आरो उपाय गैया खोमसि दरसि बिसोर गलियाव बिसोरो थांबाय आरो बे गलियाव जेलानाखि थांनानै बिसोरो जायगा नागिरहैबाय खुनु मथै लेथ्रा बेथ्राखौ फोसाबबाय जानोसा बहाय गादबो दं जानोसा बहाय बोरमा मेन्दाबो दं जानोसा बहाय दिनै मोसौबो दं जिखि जाया मानो थानो जायगा गैया बे गलियावनो बिसोरो जायगाखौ फोसाबनानै माबा माबि बुथुमनानै बेवहायनो दिनै बिसोरो दाउफोर बाहा लानायबायदि जसेफ आरो मरियमजों बेवहायनो बिसोरो हरखौ खाथायनो थाखाय जिरायबाय आरो दान्दिसे समाव हेलौ आंजों दं आंजों दं दान्दिसे समाव मरियमा गोब्राब जाबोबाय बियो दिनै हन्थानखौ दिनैहाय बियो सारिनांसिगौ हन्थानखौ दिनैहाय सारिनांगौ समाव बे खोमसि अब्लाबो खोमसियैनो दं आरो बे खोमसि दरसियाव बे गलि न'आव दिनैहाय गावनि हन्थानखौ बे सारिनो थाखाय बेवहायनो बियो दिनैहाय दुखु खस्थ'जों बे गलियाव दङ खिन्थु गोजाननिफ्राय माखासे हाथरखिया फैगासिनो दं हालेलुया हालेलुया बुं गोजाननिफ्राय हाथरखिया बे गलि फारसे फैगासिनो दं हालेलुया हालेलुया बबेथिं फैगासिनो दङ गोजाननिफ्राय बबेथिं फैगासिनो दङ बुं रायमनाथिं फैगासिनो दङ बुं रायमनाथिं फैगासिनो दङ गलिथिं फैनाय लोगो लोगो बे हाथरखिया रायमनाथिंबो फैगासिनो दङ हालेलुया बेनिखायनो आं नुदों मा डिसेम्बरनि 1 तारिख जानाय लोगो लोगो हाथरखिया बबेबा जोंहांबायानो सोरनिबा न'आव आमेन सोरनि न'आ हाथरखि जोंखो सोरनि न'आ हाथरखि जोंखो प्रेज द लर्ड दासिमबो सिरियाखै हाथरखिया गोजानाव दं डिसेम्बरा फैयाखै बर'दिना फैयाखै किन्तु हाथरखिया दिनै जोंब्लावबाय बेनो गलि न' जागोन नामा बेवहायनो फैगोन नामा हाथरखिया बेनिखायनो साइन मोनसे होदों जाहैबाय ख्रिस्टियानफ्रा बिसाखिफ्रा जोंनि न'आव दिनैहाय स्राङा हाथरखिया फैगासिनो दं हालेलुया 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 दसेनि उनावहाय जेलानाखि हाथरखियाबो खाथि फैबाय आरो हाथरखिया खाथि फैनानै बे हाथरखिया मिथिगौ बे इसोरजों डिरेक्सन होजानाय हालेलुया हाथरखिखौबो इसोरा अर्डार होनो हायो ना हाया जोंनि इसोरा हाथरखिखौबो सान अखाफोरखौबो अर्डार होनो हायो हालेलुया आरो बिनिखायनो हाथरखि थरसेखौ गोजां हाथरखि नायनानै दिनैहाय बे गलि फारसे थोनहरगासिनो दं गलि फारसे थोनहरगासिनो दं आरो जेला गलिनि खाथियाव मोनफैबाय आरो बे गलि न'नि सायावहाय हाथरखिया स्थिति जाफैबाय हेलौ हाथरखिया गाव स्थिति जाफैबाय जेला हाथरखिया गाव स्थिति जाफैबाय आरो अब्लानो दिनैहाय गाव जेरै स्राङा सफैबाय इसोरनि इंगित मथे इसोरा थोनहरनाय मथे बे जायगायाव जेलानाखि हाथरखिया सफैबाय अब्लानो बिनि सिम्बलिक जिखौनाखि जगतनि स्रां होनना बुंदों बे स्राङाबो मरियमनि गर्भनिफ्राय ओंखारबोबाय हालेलुया
नख्रांनिफ्राय हथरखिनि स्रां फैबाय आरो गलि न'आवबो स्रां जाफैबाय मानोना गलि न'आव जिसुआ सफैबाय। Praise the Lord. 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 Hallelujah. Hallelujah. So, बै समाव गलिया स्रांना खोमसिमोन? स्रांना खोमसिमोन? खोमसिमोन। किन्तु जिसु फैनाय लोगो लोगो जिसुआ जे स्रां बेखौहाय दिनैहाय मिथिहोनो थाखाय बिनि जिनाखि नेचार, बिनि जिनाखि आखल आखु, बिनि जिनाखि खोमसियाव स्रां होनो फैनाय, खोमसिनि गेजेराव जिनाखि स्रां होनो फैनाय बेखौहाय मिथिहोनो थाखाय दिनै नख्रांनिफ्राय हाथरखि मोनसेया फैबाय आरोबाव ओरैबायदि गलि न'आव स्रां जाबाय, गलि न'आव स्रां जाबाय आरो दिनै बे गलि न'ल' नङा, गलि न'नि साखाथि बाखाथि गासैबो स्रां जाजोब्बाय। बबेखानि संसाराव दङ जाहैबाय संसारनि लाइट बाथि, नाथाय बै समावहाय बिसोरनावहाय स्राङा फैबाय जाहैबाय नख्रांनिफ्राय इसोरा थोनहरनाय हाथरखि थरसे बियो स्रां जाफैबाय। आरो बेल' नङा, जेलानाखि हाथरखिया फैनानै स्रांखौ होफैबाय। हेलौ हेलौ मोजां खोनासं। हेलौ हेलौ बहा थांनो? मा उदै सादों? No. Praise the Lord. जेलानाखि स्राङा फैबाय गलि न'आव, गलिनि सोरगिदिं गासिबो स्रां जाजोब्बाय आरो गलि न'आवबो स्रां जाबाय आरो बे स्रांखौ नुनाय लोगो लोगो बे हाथरखिफोर सफैनायनि लोगो लोगोनो आरो नख्रांनिफ्राय माखासे सोरगो